Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय लोगोफोर नै दिनै हाखु दाखु हास्लाबानो नानिमोननि स्कुलाव फैनो गोनां जाबाय लोगोफोर गुन उत्सब जानो नागिरदों माने बायद'मोनना लिंहरबाय आरो ना मोसौखौनो खानो टाइम मोनाखैमोन आङो दा नै मोसौखौ लाबोफाबाय ओमफ्राय दा स्कुलाव हाबैनोसै लोगोफोर मोसौ खाखाथाव ओरै देलायनानै फैखाबाय ओमफ्राय स्कुलाव हाबखानोसै आरोना लोगोफोर लोगोफोर आसा खालामो आं भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं गुन उत्सबखौ माबायदि खालामो दिनै एसे देखायलांसै नोंथांमोननो आं स्कुलाव थांगासिनो दा मोसौ खानानै स्कुलाव थांगासिनो मेंब्रां मेंथां फैखाबाय एकदमबारे मा खालामनो आरो मावख्रु माख्राजोंनो दिन खाथायनांसिगोन ना लोगोफोर नायलांबाय थादो दे मा होनो होमबा आंखौ न'निफ्रायसो फन हरदों होमबा बे आं थाक्सि ओंखारबोनायजों खामानि जादों आंबो सानसे आब' होनहरबाय आंहाबो एसेनो जाबाय बायद' होनना फैग्रोबाय अमा दान होनना एसेनो जाबाय नै प्रे खालामदों लोगोफोर फरिखा दंना आर'ज खालामगासिनो लोगोफोर उन्दैफ्रा जिरायनोसै लाबोदो बिबार दं जोब्बायबो नुस्लाबासै माथो आंलाय डिसिप्लिन थां मोजांनो साफा थां बारस'लायनो औ बेसेबां गैया मानसि फैखायाखै आं फैबासो थांसै आब' पेपार मानि बे एलवान थाखो सेनिबो दंना दिनै बोथोरा स्रां थाखो सेनि गैया बे माथो थ्रि क्लासनि थाखो ब्रैनि क्लास थ्रिआव बेनो जागोन ना ओरै खेबना लानांगौ जाया बिदि आलदासो आगोलाव बेनोबो फोरोङाखै फरायनायबो दंना आगोलाव दालाय बिदिनो जाया गुन उत्सबनि पेपार ना बे क्लास 3, 4 ओरै 5 1 2नियालाय बे 2 1नि गैया 1नि गैया मानो 1नि गैया 1नि होआ 1निखौ There is grade joy बेरायनो फैदोंमोन लोगोफोर गेट फांथे जाबाय जों नै ट्रेन फैदों नालाय ओंखायनो फांथेदों फांथेजादों जों नै ओंखाम उखैबाय नालाय दाबो न'आवनो थानो मोनाखै आं लोगोफोर दाबो बोखो ओंखाम उखैबाय थाइखो गारिफ्रा जाय जेरै हागो बारस'लायनो नागिरजोब्बाय नालाय लागाव बिसोरो ओंखाम जानो थाङो बिसोरो क'क्राझार जाय फारा फारि हायो सेनायखायो फाग्लासो लामाखौ थौ सोलौ आयै नै लोगोफोर जोंना जि मोजां आसो खालामनानै दोनो नायलाय ओरैहायबो दङ ओरै आखिथ'वाखै ओरै दङ आरो आखिगासिनो सालाकाटि एनटिपिसि लोगोफोर ओरैजाय एन्ट्रि जाहोआ पाब्लिकफोरखौ बेयाव आरोना जों थांगासिनो दा बेहायनो ओरै गिदिंनानै लोगोफोर आङो मोनसे फिसा खामानि लानानै फैदोंमोन आरोना नै जोंनि पस्ट अफिसावहाय बोरायनि मोनसे खामानि दंमोन आरो
बेखौनो दा साराहाय दसे नेथ'नांसिगोन होनबाय आरोना लोगोफोर सारा एसे बिजि दंथ'यो नालाय दसे नेथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय न'आव थांसै आरो दाबो ओंखाम ओंख्रि मोनजायाखै लोगोफोर आङो ओरैनिफ्राय ओरै खारदाव नांदों आरोखि ना दिनै एकदम टाइमानो बिराद सर्ट जादों आंना दिनै आरो दा न'आव थांनानै टिउसन आरि दंबावोसो लोगोफोर ओंखाम उखैजोब्बाय मेथाइ आरिसो जालाबायबाय जों लोगोफोर एसे मानसि बिर नालाय साराबो बिजि नालाय ओंखायनो दसे नेथ'नो थिनबाय जों नेथ'नांसिगोन आरोना लोगोफोर उफाय गैया बार फैबाय थानोबो हाया नालाय खाथिबाबो टाइमनि अभाब जायो नै स्कुल दङ अफिसारि दङ कम्पानि दङ लोगोफोर गेदेर गेदेरनो बाहाय जेथिंबो आरोना माने बे कम्पानिनि गेजेरावसो आरोना लोगोफोर ओमफ्राय नेनांसिगोन ना दसे बोरायानो नेनो बाबायनो अलसिया खारोनो आरो नेनो बाबावबाय जाबाय लोगोफोर खुनुरुखुम खामानिया दाना न'आव थांसैलाय लोगोफोर आङो भिडिअ खालामबाय थाला दे लोगोफोर न'आवबो दा टाइम मोननाय नंला ओंखायनो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर दे गाज्रि दामोन लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय एसे मोजां जायगा दङ मालाबा बेरायफैनांसिगोन सुटिं लाफैनांसिगोन लोगोफोर बाहाय